बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय प्रमद बर'नि बे दुगा बान्दालि साला थगायनानै जाग्रा जोलैनि हांगार खुलुमबाय रायजोफोर गंसे न'खौ गोजौआव दैखांलांनो गोबां सम नांगौ जायो नाथाय सिलिंखार खालामनो सानसेयावनो हायो थिग बेबादिनो न'खरनि राजा आरो रानिया थिग नङाब्ला सिलिंखार जालांगोन मोजांब्ला दावखोलांगोन दा जोङो बेखौनो रुजुनो हायोदि जोंनि बिटिआर ओनसोलखौ माने मोजां परिबेगाव मोजां जायगायाव माने सहैनोबा गोबाव सम नांगोन आरो सिलिंखार खालामनो माने सप्तासेबो नाङा आरोना बे सप्तासेनि गेजेरावनो हागोन दा थिग बेबादिनो जोङो रुजुनो हायो आरोबाव आगोलनि जोंनि बर'नि राजा रानिफोरनि खोथाखौ जे बिजाबाव फरायना मोनबोबाय बेफोरखौ जों सल'बाथा बायदिसो साननानै लायो आरोना जेन माने नंमारगौना नंमारा माने सल'बाथा बायदि टाइपनि जानानै थालांजोबदो बेफोरो दा जोंनि बर'नि जोबथा राजाखौ जोङो फरायना मोनबोदों गबिन्द चन्द्र बर'खौ होननानै दा गबिन्द चन्द्र बर'नि बिसिया सोरमोन माने मणिपुरिसोमोन इन्द्रप्रभा मुंनि मणिपुरि हिन्जावमोन बिसिमोन दा थिग बेबादिनो जोंनि बर'नि राजा बे राजा हिसाबै सानना थाङोबा जोंनि बर'नि राजाया दा प्रमद बर' सारा दा प्रमद बर' सारनि बिसियाबो थिग बादिनो बर' नङा असमिया दा बै समाव गबिन्द चन्द्र बर'नि राजानि जुगखौ नाहरोब्ला गबिन्द चन्द्रखौ सोर बुथारदोंमोन जोंनि बर' हारिखौ सोर सिलिंखार खालामदोंमोन माने गबिन्द चन्द्रनिनो बिसि इन्द्रप्रभानि थिननायाव माने सिलिंखार जालांदोंमोन गबिन्द चन्द्र बर'आ थैनांदोंमोन दा थिग बेबायदिनो जोंनि पलिटिक्सनि बागै माने रुजुलांबाय जे बिपिएफनि प्रहलाद बर' नामा बियो रुजुलांबाय जे माने प्रमद बर'आ गबिन्द चन्द्र बर'नि दोरों लागोन होननाय बायदि आरोना बे गबिन्द चन्द्र बर'खौ बिसिनि थिननायावनो बुथारदोंमोन नालाय बिसियानो बर' रायजोखौ फोजोबस्रांदोंमोन थिग बेबादिनो प्रमद बर'खौ माने बिसियानो फोथैगोन माने बर' रायजोखौ बिसियानो माने फोजोबस्रांनायनि लामायाव लादों होननानै प्रहलाद बर'मोना माने गोख्रों फिननायजों माने रुजुनानै जोंनि ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां माने प्रसार खालामदों आरो दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ जे माने बेसेबां हयथ' बाथ्राया माने रुजुनाया गोरोबदोंना गोरोबाखै आरो जे बिपिएफनिनो लाइमोन दैदेनगिरि कसमि बसुमतारियाबो जे बुंदों माने जा मिसन लायो खोथाजोंल' लायो खामानिखौ मावा दाउ अमानि मिसन साख्रिनि मिसन बहुद गोबां मिसन लाबाय बिथांमोना जेबो मावाखै आरो बर'नि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माने एमएससि बिएससि पास खालामनाय गोबां मोजां मोजां दिप्ल'मा लानायफोरा साख्रि मोनैनि थाखाय जौ फाग्ला जाबाय सोरबाया चेन्नाइआव खामानि मावबाय हायद्राबादाव खामानि मावबाय मेघालयआव खैला जावहैबाय माने साख्रि मोनैनि थाखाय बेफोरबायदि बेकार जाजोब्बाय दा बेफोरबायदि बेकारखौ सोर खालामखो दा बिथांनि बुंनाय बायदिबा प्रमद बर' सारखौ खालामदों होननानै बुंदों आरो प्रमद बर'आ माने बिसिनि थिननाय बायदिसो खामानि मावहैयो होननानै बिथांनि बुंनायनिफ्राय माने जोङो सिङाव नाहरबा नुनो मोनो आरोना जेरै बियो गबिन्द चन्द्र बर'जों रुजुदों नालाय दा गबिन्द चन्द्र बर'खौबो बिसिनि थिननायावसो बेफोरबायदि जाजोबदों नालाय बेनिखायनो दा प्रमद बर'आ बिसिनि थ्रुयैनो माने बर'खौ थगायगोन माबागोन होननानै बिथांमोननि बुंनायनिफ्राय जोङो बुजिना मोनबाय आरो दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय प्रमद बर'नि बे दुगा बान्दालि साला थगायनानै जाग्रा जोलैनि हांगार ना जोंनि माबाफोरनोनो बे एनडिपि जानानै पुलिसजों गावथार जानाय न'खरनोनो 5 लाख होनो हाखो ना मा होनो हाखो गैया दाख्लै मबाइलफ्राव नुवाखै होनबा रागा जोंलायनाय मालाय न'खरनि मानसिफ्रा नङा होमबा मिडियाजों मबाइलाव बुंदों चेनेलफ्राव बुंदों दा बेबादिनो जोंनि जाथिखौ आनलिड खालामबाय आरो मालाय बे परिबर्तननि सिमां नुहोनानै नंगौ नंनानै जोंनाबो बर'फ्रा माखासे भट होलाबायबाय देरहा होबाय दा नोंथांमोनाथ' सावरायग्राखौनो देरहा होदों नङा होमबा बिपिएफखौनो देरहा होदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोंथांमोना बिराद माने बुजिखानाय प्रमद बर'आ मा बुस्थु नङा होमबा मा बुस्थु प्रमदआ मा बुस्थु बेखौ मोजां सिनायखागौ नोंसोरो हारसा हिन्जाव लानाय हौवा होनना मिथिखागौ नङा होमबा मिथिया होमबा मिथियो बे गोदो गबिन्द चन्द्रनि जारिमिनखौ नुबाय नोंसोर फरायबाय लेखा गोरोंफ्रा फरायदों निस्सय नङा होमबा
मणिपुरि हिन्जाव लानानै बे बिदाखौ सान्त्रिगाय खालामफैबाय गम्भीर सिंखौ बिदायानो गबिन्द चन्द्रखौ बुथारना रायजोखौ सेनानै लादों दा थिग एखे बे फारुल बरालिखौ हिन्जाव हाबा लाबाय दिनै रायजोआबो जोंना मालायनाव भट थांफिनबाय एखे जादोंना जायाखै एखे दा ओंखायनो जों जाखिनि थांनानै दं दा जों जेसेबां सेंग्राफोर दं सिख्लाफोर दं नैबे मादै मोनहा दासिमबो दावहा नांनो हानाय बोलो दं नङा होमबा दिनै नोंस्राबो बोलो दङ दा बे बोलो गोनां थैयै अरै मानसिफ्रा दिनै जुदि जुजियाबा दिनै बेखौ मोनसे जांख्रिथाय हिसाबै लायाबा आन्दलना दिनै बिटिसिखौ बासायनायनिसो आन्दलन रायजो नागिरनायनि आन्दलन जाला बे मिथिबाय बिटिसिखौ बासायनायनि मोनसे आन्दलन बे आन्दलनखौ जों प्रमद बर'खौ बुनानैबो नङा बेजों नांलायनानैबो नङा बेजों खमलायनानैबो नङा फैबाय थानाय बिसायख'थि बे 13 थारिख नङा होमबा बे 13 थारिखआव थांनानै नैबे जोंनि बे सिम्बल नै नांगाल नङा होमबा नैबाव थागोन नांगाल ओमफ्राय नैबे निला बुथाम थाया होमबा थुमाय थाथारसिगौ थांनाय थुबानो नैबे आसि बिमानि गोहोजोंनो सेस खालामनो हायो ना नैबे आसि बिमानि गोहोजोंनो सेस खालामनो हायो बे आसि बिमा बिराद पावारफुल नङा होमबा पावारफुल नंगौना नङा बे आसि बिमानि गोहोजोंनो प्रमद बर'नि बे गोदै गोदै खोथायाबो सेस इदिनखालि नङा होमबा बेजोंनो जोङो सुद्ध कुमार बसुमतारीखौ देरहाहोनि 2025आव एबाराव नैबा जों सौदाम लानाय जानोसैलाय जोंना नङा होमबा सौदाम लानाय नैबे एखे जिनिस नांगालाव सौदामले हैदोलाय नङा होमबा बेखौ जोङो लावथिजोंबो बुनांला माबा बुनांला नैबादि एक देरेंसि नैबे कलमजों समानल' नङाबा देग्राया ओरै सिलाव देदो धुप होना फैदो हमदो थोबसोबोदो 2025आव होमबानो प्रमद बर'नि बे साला परिबर्तन मा बर्तन बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ नस्थ' खालामजोब्बाय MA पास साख्रि मोनै जौ फाग्ला जाजोब्बाय सोरबा मेघालयआव खयला जावहैबाय सोरबाया चेन्नाइआव दिल्लीयाव हारियाना गुजरातआव सिकिउरिटिसो मावलाहैबाय ना कारथुनाव ना जुग्रासो जादलाहैबाय जायाखै होमबा लेखा रोंनानै रायजो जाफिननानै जोङो हाग्रामा मैदानफोरनि माने सरकार दाफिननानै जों कम्पानि लाबोनानै साख्रि बाख्रि सोजोबनानै जों मोजां न'खर दानि नङा होमबा मडेल BTC बानायनि जों आदर्श BTC बानायनि बिनि जों बे जांख्रिखांनायनि साफा सान्थि फालो जानानै खामानि मावनि जों नङा होमबा वान मेन आर्मि मादैयाबो सासे आर्मि जानानै खामानि माव बे बेवायाबो माव आंबो मावखाबाय जोंना बिनानावमोनहा मावखाबाय दा नोंसोरबो बेबादि मावोब्ला जों बयबो बे जुद्धआथ' बोलोबो गारनाङा माबो गारनाङा बे 13 थारिखआव लाइनाव थादो नोंनि फारि बिबार फुदो ओंखारबोदो जोब्बाय नङा होमबा जोंनाव हनै जुदि जोंनि पार्टिनिफ्राय साहा खापसे लोंनाय बेबस्था खालामदोंबा मिनि खुसि लोंनानै ब्लड आरामसे ओंखामबो संनानै जाहैदो नङा होमबा आलो गोजोननो दा बे मोनसे जुद्ध बे जुद्धआव जों देरहाथारनांगोन आरो बेनो देरसिन जुद्ध राजाखौ फाथिनाय नङा होमबा गोदोना राजाजों राजा बे थुंग्रि लानानै दावहा नांलायना बुथारस्रांनानैसो रायजोखौ सेयोमोन नङा होमबा राजा जायोमोन दानाथ' मा एखेबारे रावजोंबो जेबो माबा गैया इलेक्सन फैबा दुब दादाब थुहैदो नङा होमबा नांगालाव बे प्रमद बर'नि बे दुगा उदबान्दालि साला थगायनानै जाग्रा जोलैनि हांगार बेबादि नेतानिफ्राय जों गावखौ उद्धार खालामनांगोन जाथिखौ उद्धार खालामनांगोन हाखौ रैखा खालामनांगोन गावनि फिसाखौ रैखा खालामनांगोन गावनि फिसाखौ डाक्टार इन्जिनियार खालामनांगोन जों रायजो राजाफोर दा बेखिनि बाथ्राखौ बुंनानै आंनि फंनैसो बाथ्राखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय मा जाखो बेरा दे बे खालामदो दे मानो खारखो नोंसोरलाय बिथांमोनहा बे UPPL सरकारनि दैदेनगिरि बिथांमोनहा जेरैबायदि सिगांनि समावहाय परिबर्तन सरकारनि नामावहाय बिथांमोनहा सोलायनाय लाबोगोन होननानै माखासे जोंनि बर' रायजो राजा बिथांमोननोहाय जेनेबा बर' आइजोफोरनोहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि नामावहाय 75,000 फैसा होनायनि खोथा बुंदोंमोन आरो गासैबो मैगं फाननानै जाग्रा दखानदार गासैबो बेफार खालामनानै जाग्रा सुबुंफोरनोहाय 2 लाख रां होनायनि खोथा बुंदोंमोन बिथांमोनहा दिनैहाय जोङो बाजार हाबदिंबायनानै जोङो बिथांमोननावहाय दिनै सोंफांबायदों जे बिथांमोनहा होमारदोंना होमाराखै होननानै बिथांमोनहा दुखुयै फोरमायदों जे बिथांमोनहा बिसिनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै दिनै जों बेखौनो रायजो राजाफोरनिफ्राय जों दिनैहाय बेखौहाय जोङो मिन्थिनो मोन्दों आरो रायजो राजाफोरा दिनैहाय जों गावसोरनाव बेबायदि फैनानै जों गावसोरखौ खबर लानायाव बिथांमोनहा जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनो BPF सरकारखौनो नांफिनगौ होननानै बिथांमोनहाय दिनै बुंदों आरो बेवहाय जोंहा जोबोद गोजोननाय मोन्दों बिथांमोनहाथ' ओरैबायदि खोथा होयो जे गासिबो खामानिखौनो मिशननि गेजेरजों मावगोन होनो दासिमावहालागै गासै बिसिनि मिशन होनाय खोथाया 166टा गासै मिशन फोसावदों बिथांमोननि मिशना मोनसेबो जाफुङाखै गामि बिसोर अमा फिसिनाय दाउ फिसिनाय बिदिनि गोबां मिशन लानानै फैदोंमोन खिन्थु जों दिनैहाय नुनो मोन्दों जे मोनसेबो बिसिनि मिशना जाफुङाखै आरो नांगोलि सावगारियाव भट हो BPF देरहागोन BPF देरहागोन BPF
Chicky boy, Chicky boy, Chicky boy, BPM Chicky boy, Chicky boy, Chicky boy. Penelitian gari malik, penelitian thela salayo, penelitian riksha salayo, bitang mana pol jalan cepai. Itu sini pensakau, itu sini baik dari manusia bercepai. Dan kalau misalnya rakyat raja bitang mentu, sang mana sahade. Bagaimana kita masuk surga si kartokal, kita kalau kartokal, amar zid orang api kami amari bicara. Hamba lagi si mana Krishna sedih hamba mana BPF dollar. Kita lagi mau lari dawan di sana ni. Jangan saya mau UP bila jadi mana kau sampai berbuat orang ada apa malas pada UP sebagai dia. Kau bicara nanti naik, berbeda mana mazang सरकार मालाबाबो पावारेन फांसन दङमोन सानसेनो सानसे गासिबो जेरै धंस जालांजोब्बाय दा बिथांमोना खालि खोथाल' होयो बाथ्राल' होयो रायजोफोरनो खिन्थु मोनसेबो मोजां खामानि मावफुंनो हाया बिथांमोना जाबाय साफा साफा फेलार लिडार बिथांमोननि सायाव जों जेबो आसा खालामनो हानाय नङा गिदिर गिदिर खोथा बुङो गिदिर गिदिर डायलग होयो गासिबो रेडिमेड डायलग होयो बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा किन्तु दिनै रायजो राजाफोरनि मोनसेबो मोजां खामानि मावनो हाया स' আজি আমি ইউপিপিএল দলৰ নেতা আমাৰ সমৰ্থিত প্ৰাৰ্থী চুদ্ৰকুমাৰ বসুমতাৰী ডাঙৰীয়া আপোনালোকে জয়যুক্ত কৰিব লাগিব চুদ্ৰকুমাৰ নিৰ্মল কুমাৰ বসুমতাৰী আৰু চুদ্ৰকুমাৰ বসুমতাৰীৰ মাজত কোনো মানে সকলো সমাজক আমি অনুৰোধ জনাইছো যে আপোনালোকে আগন্তুক 13 তাৰিখৰ ছবিত